इनोखाय लालायलायो हाजोआव ज' मिनिनानै येस खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग टिउसनाव नोंखौ फिन खेबसेबाव बावबाय सय मासि फगवान नै महर लान सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फराय जोबोसे लामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो गगा मोनसोनानै आवाजआ माबानि बायदि जानानै दङ आंना अर्डिनारिनि बायदि जानानै दङ आरोना फैथ'वाखै मा फैथ'वाखै फुंनि समय जोंना आदारफ्रा नायदों मा येस बिथांनि अननायाव दिनै मोनजादों आलु पर'था ओमफ्राय गावहा मा होनो इखौ थाव होनायखौ जेयानो लास्टाव नै आथुर बिथुर फिसालाखौ दोनलांबाय माने ओमफ्राय नैबेखौ आंखौ फोमोननो थिनबाय मा जाखो सना बिसियाथ' एसे खुरियाखा नालाय आस्थे आस्थे एवनोसै आरो आलु गलायनाय नै मिनिनानै थैगोन गावहा जोंनो थावनि एवनानै होबाय टाइमा बारा गैलामोन रिफाइननि बेखौ गावनो बिदि खालामनानै दोनसै ओमफ्राय नैबे लास्टाव नै गावना मोनसे ओमफ्राय बिराद लेथेर फेथेर जानानै दं इगनर माने साफा खालामसै बानायनाय मोनजादोंथ' बेनो धन्यबाद बाखि लेथेर फेथेरखौ आं दंसै आरोना फारि फारि साफा खालामबाय थानोसै बियो जोंनो एवखांनायनि लास्ट गोदि थावआव गावनो एवदों आरोना नै गावहा बिदिनो जायो बेस्रा जोंनो ओमफ्राय नै जाखौ जायै जायै बुनांगौ आरो माथो ओमफ्राय ओरै सासे जागासिनो आया सासे जागासिनो होनबाय माथो ओंखारलांबायसो सना मोनबायलै जाबायदां ओरैबायनोसो होनो नामा बेयाव सावबायथ' ओरैनो मोनबायलै बाटार होनसै एसे हरदो ओरै सायाबो दुंखानानै दङमोन लोंस्लाबनो हायाखै इलासि होलायलायनानै हा ओहो मानो संनांगौ मोननायखौलाय बेयावनो आं अर फिसा होननानै नारसिन एवदों सायाव अर होफिनसै बा खोनादोंना गाइसमोन जोंहा रिफाइन गावहा 10 थाखानि बाटार देहाय दे जा जेबो नङा मैया मोनायावबो रुटि जाखादों आङो बाटारखौ मोनसे फोजोबखादों 10 थाखानिखौ आरो फिसालाया दालि लेबु जानायखाय जायाखै नोंहा दा जादोब्रा नानि जागासिनो बेना माबा अनलि आलु माबा मा होनो बानलु थालु गैया आरोना दाबिदो लेथेर फेथेर फुरा जानानैसो साफा खालामसै आं सब रेडि मैयानि दालि दंमोन जाला जोङो आलुआनो हेभिखा जोंना बैयाव लेथेर फेथेर नालाय बेयाव खारखोबोलायबाय आरो मा ना सना ना लोखि आयौ आइदै आसारखौ लाबाय नों आं नांथ'लालै दे होमबालाय बाटार होनायखौ एसे साखिनायनो मोन्दों आरो ना रिफाइन एवनायजोंलाय बहा हानो बाटारा सायावसो फोननाय जाहैबाय नालाय मानो फैलायखो नै नायदो बेरे फुजानि जानोथ' होदो गावहा जिख्लाबसो जाखांबाय गोमोखौ जमदों गोमोखौ सोबिलाय हेलौ लाय हेल' ओरैबा होनबाय थायो जबानि ब्लग जेनेबा होनाखै ओंखायनो आं जानोसै बिदिजों बोरै जालायखो कापनि गोमोखौ जमदों गावहा गाइखेर हरलेसो लोंखाबाय बा गाज्रि होनदो बुथेथेनो फुरा मोननै साफा हनै मालाय बेहा जाजोबलायासै फिसाजोनि गेब्ले गेथेखा दा उखैबावबा आंहा मा होनो फुदुंनानै जागोन दा हले एकदम उदैया जायगा गैला आलु बाथोन गोदि मोदिखौबो साफा मालाय फिसा फिसा बेरायहैनो स्राय जाबाय दे थांदो आंनो 10 मिनिट समय नांगौ आं होखावजोबनोसै मावनाया जानाय नंला बिदि बुसिसि जिरायबाय थाबा जानाय नंला जानानै दा गाज्रि रेडि फै फोथा फोनना हरनां फै आयो खानाय लिलुलु खालायलायनाय होनदो 2000 years later गोदान मोनदों होननानै बेखौनो जोमथाबबाय थासिगोन नै लाबावबाय हानबावबाय दुगैखां लोबखां दुंबुर जोमसैलाय आरोना बेफोरखौसो बुङो मोजां मोनहाबथारनाय नङा होमबा सुनाफोर गोजोन हाबथारनाय एकदम पसन्दिताथार होननाय सोरबा रायनोबा रायदो बे गांसेखौ बेसे देखायबाय थादों होननानै जोमबाय नालाय ब्लगसावथ' ओंखारखागोनानो जियालाय
माले अबाय थाखांबाय नङा होमबा सुनाफोर जोमलायबाय आरो बिफांना जाबाय आंखौ नेनि एकदम बोरैबा जाबाय बिसोरो फै टारगेटआव थांगोनसै सुनाफोर नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगजों मा शेयार खालामलांनो हायो बेफोरखौ गालाय गुजाय नङा मालाय बिथाङा गावनिखौ एक्सट्रा दोनदों आरो ना दुरुङावहाय मानो होनबा जोंनिजों दोनदेरबा दस्रा नागिरनानै मोना खर' गरम जायो बियो गथ'फोरनिजों आरो ना गावनि फेन गथ'फोरनि लेथेर फेथेर ओंखायनो दुरुङाव थाथोंसै आंना आलदा नांलायला आहा आलदा गैया होननानै आरो ना इमसनेल जालायलायो ओरैनो फैदोलाय कभी रोना है कभी हंसना है जीवन सुख दुख का संगम है हेलमेटखौ गानदोब्रा फागुन सफैनायखाय माबा हाद्रिबाला माबा हांबायहाय ससमा मास्क नांमारसिगोन आंनोबो फ्लाइअभारजोंसो बारस'बोनाय जाबाय आरोना जोङो एसे गिदिं गिदा ओरै गाहायजोंबो बबाव लामा जालांखोना बिफा लामाया बबेजों जालाङो आयै नै गैयामोन अबेयाव आयै सनाफोर जोंहा माला होबावनो ओइ नै जोंनि सेरावनो वाल होबावबाय मालाय भगबान मालायनि वालखौनो नायै थांसां नोंसोर नुहुरनाय नङा ना केमेराया बारा क्लियार नुहुरा नालाय आंहा नुहुरबाय औ नै दे बयबो लुगोथारथोंसै लास्टाव आं एकदम साननैसो फैयाबानो वाल न' गायसंनाय नुफैयोहाय सोर नै ओरैबो जाफैलायबाय बापरे बाप थाबायानो मालाय नै आरो माथो सिदा सिदि फैनानै ओमफ्राय जोङो नै ब्लाउस दखानाव हाबफैबाय आरोना एसे गांनैसो ब्लाउस बायनोसै होननानैहाय बेखौनो बासिबाय फसायनाय कालारानो गैयामोन सियारखौबो लांफानो नागिरबाय नोङो होदो नांला सुना आयो मोजां मोनथारदों नाङा ओंखारदो जाबायथ' थांसै जाबाय थ'थ' फैयै ये देख' आंनि नांगौ बुस्थुआव सौफैबाय एक्सट्रा मोनखायो नै मेला थौसि आखाय मा रोखोमनि नांगौ थ' जखाथ' लाबाखै नालाय आंनि थौसिया बेसेबां गिदिर जागोन ना बेजों जखा खालामनानै लानोसै आङो ओमफ्राय ओरै नैखौबो प्रेक्टिस खालामगासिनो दङ आंनि बायनायखौ फसायाखै बिथाङा आंना एसे फिसासा नालाय बिदिया आरो बिदियाबो लरायलायो ओमफ्राय ओंखाम हायग्रा खोस्लि न'नि गंसे बेनि गंसे फसायथाराहाय आंनिखौ आंहा प्लेटफोरजों हायलाबायो नालाय प्लेटजों हायबाय कुकारजों थ्रोब सोनानै दोनबाय इगला क्यों कालार रे काका इजे hey no হয় রে ইগলা কি এটাই কালা পড়ছে দেখুন আপনি কি দিয়ে বুঝাবো আমি কইলাম এগুলা মিশিয়ে চালু দেখা যায় এগুলো দিয়ে যায় এগুলা না এই কালা গিলা এই কালাগুলো দিয়ে মাঝিলে চকচকা হবে না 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 ঘুরে নিয়ে আসবেন আচ্ছা ঠিক আছে টেনশন নাই তাহলে ঠিকই আছে না সুগান পিছে ইগলা কত সুগান হাত গিলা 150 টাকা আয়ু সব একে নাকি দাম হ্যাঁ 150 টাকা আর সেট হইলে সেট হলে 350 এমনি হলে 150 रसनाफोर मोनसे बासिनां दा एसे बुलाय सोलाय गाहायाव मोनलांना मोनलाङा ओलांगा दखानावसो लांफैयो जोंहा बाजाराव एकदम मन्दिर खाथियाव आरोना दुटाव लागेब्रा सेट लागे सेट 250 बाबा बेबो आरो आंनिया बे 250 ओमफ्राय आंनिया 100 थाखानि नों बहा फसायनो बिसालाव बायनायसोमोन आंना रांखौनो गाहायाव लानो नागिरा खुरैबो लाबाय नै एसे प्लेटबो लाबाय गंनैसो न'आव लांनो आरोना खुरैयानो जा बुरजा सोरबाखि 70 थाखानि खुरै जायो गोदाव सोरावनो 700 नो एसे हेभि आरो नै हेभि खुरै ना सनै सबाय ना बिफानो ग्रोब जाथारगोन नै सनै सबाय मजा फसाया बियो न'नि खुरै फिसा फिसाखौ आंनो बायनायमोन न'नियाबो अबेबा जाबाय
दहायनिफ्राय नानिया नाहरगासिनो आरो ना मुर्ति बानायनायखौहाय आमा बाबा अम्मा बानायदों बिसोर गेसजों आइ सना दासो बानायदों सना फैदो लाखि बाबासो फैदो मा सना हामा मोननांगौ ना थ' जिगाब नांगौ ना जिनो नै जिगाबा जमा जानानै दंखायो थ' फैदो जाबाय फैदो नै बिफाया थांबाय आया सियारखौ लांनो लुगैबावसिगोनलाय बे फैदो बाबा थांसै बिलाय फैदो जारला दंहाय नोंजों फैदो बिस्कुटानो मोनब्रैसो लाबोखादों मालाय जाख्लायगासिनो दङ थ' ना बाजारजोंसो हाबबोलायबाय नै जोंहा बाबारे हा হয় নাকি ना रे काका अट' बेसि करिया कयदिन खाबो इता मालाय गावनि सिनायनाय जोंनि हजोंनि इनिखाय लालायलायो हाजोआव ज' मिननानै जानो प्लेनिं गैयाबाबो मालाय बिसोरखौ नुनानै लालायलायो इबो जोंनि हरैनि इबो हरैनि लालेफाराथिंजायनि मालाय नोहाब देना बेफोरखौनो बिसोरजोंनो सोलोंनानै मावदो दे ना सल नायो जा बदको हामे बायनाया मा अरो दुस्थ' खालामनाङा सेरसे लाबाय नोङो लागाव अननानै लाखो ना माखो नोङो जोंनि हरैनिखाय नाया गोथाव नङाबा बोरायखौ लागाव फैनांगोन जानाय नङा आधा केजिबाबो थोथारगौमोन অতো কাকা মোক ভালকে চাই লো মই আহিলে কেতিয়াবা বাকি চাকি লৈ যাম আর নহলে মাছৰ মাথা অলপমান থাকিলে মোক দিয়া দিলে হ'ল আৰু হয় নাকি বাবাৰে लाबायबो जा फिर ओइ हाल्ला सिनायनाय मालाय हरबायगोनसो खमाव बिसोरबो बेफार खालामनायालाय एसे एनै हरो खोमा खम फैदो थारुना मोनाबासो जालायगोनहाय थारुननोसै दुन्दिया लाबाय दुन्दिया हैलाय लाबदो हरदो नैयाव 10 थाखा बेनिफ्राय जेरावबो हाबलु हाबला गैला सिदा सिदि साइडथिं बारबोफिननानै सिबि जुवेलारि शपआवसो जोङो हाजिरा सुनाफोर फिसाजों एसे गानग्रा जोमग्रा लांनो होननानै हाबदों गावनि फुराना थानायफोरखौ होफिननानैसोहाय थ' हेभिबो नङा लानोसै आरोना एसे गोबाव जाखाबायमोन लानो साननाया खिन्थु आङो दे बिफा फैबा एखेबारे बायनानै होनोसै साननानै बायालासिनो दोनदोंमोन थ' दिनै हाबबाय आरो बेबो टारगेटआ जोंना फिसाना जाबाय एबार बिमानावबोथ' रानथाब जानानै दङ ओइ नै फैया थारमाने सनाफोर आंनाबो मेन बुस्थुआनो जोबनानै दङ आरोना सिन्दुर आरो जायखौ आं जेने थेने इस्तेमाल खालामो लिपस्टिक माने बे मोननैबो बुस्थुआ स्रं जोबदों गोदि मोदिजोब फोननानै फैदों आङो लाबाय रोगाबाय सब जोबस्रांजोब्बाय सिन्दुरखौ नैबेखौ फोननायसै हार्बालनिखौ थ' नेन बाबाय थुदो फैदो खुजलि जायाबानो जाबाय आगोलनि बायदि हार्बालनि सिन्दुर ट्राइ खालामनानै आखाइफ्रानो मेमब्रां जाजोब्बाय आरोना लिपस्टिक बायनायनि खोथा आथुर बिथुर नै बिसोरबो खेलें खेसें फैदा नानि खेवदो मा खेवदो दय लाबोनाया खेवदो मा गानसै जोंहा ना गोदाना आं नाया दे बेखौ मोदैखौ फुगारनो आं नाया दे आयौ हेबदों नै जोंहा हेबदों दे सना दे खेवगोथारदो सफैनाय लोगो ना सना ना हानदो बेखौ दोन मा नानि मा गोदान टोन पय आयौ नै बेयावसो दङ बेयावसो खेवनांगौ ना हा गय जानानै टेन 23,000 माल नानिनि 23,000 माल ना सोना ना खेवदो दे सोना 23,000 वाव सब गुफुर 23,000 0 माइनास खालामनांगोन आरो जों ना सोना ना वाव नै सोनाफोर आवगोलनिया नै इदि रथिंफ्रा माबा जोबबायमोन नालाय लानानै फैबाय आरो आसान बेस्रा नै
दे सना दे बिलाय मोनसे बिलाय फैदो गानसै दे गानदो बाबाजों गानदो आसना सोना हो एसे सोना हामा ए आं मिथिबावासो मानो स्पेशल ओइ मालाय गांबा सोयो नै आइ सना हाथारसै आयै गांबा गोरों खाथारनो मोनसेया हिनजाव नालाय जाना सोना इथिं मासेथिं दे सना दे सानैजों ए नों हारसिं रोंगौ वाह नै थाबथाबाय मारैहाय आयै एसे सिख्रेबनांगोन बाब्रे बा सोर हाबावनो गुफुर सना आयौ लाजिलायो सनाया अह 3000सोमोन ना 3000 बिसिबां बावदों आं 23 फ्रांदों 32 सो 32000निसो जोंना 32000नि ना मा आइमा बाबाखौ थेंक इउ होनदो थेंक इउ बाबा होनलाय येस दा सनाफोर बेजों लोगोसे ब्लगखौबो दोनथ'नोसै हाबाफारिया गोबां गोलैसोनानै दङ गगियाबो मोथो ओरै गंबाथाय दसे गोबाव थाबाथाय र' गनो नागिरलायो आरोना आरो बानलु गोसा माबाफोर जानांगौबा एकदम गखागोन लिलानो थ' दोनथ'नोसै दिनैनि ब्लगसा बेनोमोन गालाय गुजाय बाजाराव थांनाय मानाय एसे जानाय लोंनाय बेखौनो शेयार खालामनाय जाहैबाय मतलब दिनैनि दिनाबो मोजाङै मोजां थांबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो अननानै रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान नायलांफ्रांदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय